खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गादा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरलायबाय एकदम नैबे ओंखाम संग्रा बायरा जिल्लानिफ्राय आरो मा होनोमोनलाय आङो दाख्लै मोनायाव मा खालामदों आलासि फैनाय मोसौ थुखैनाय एसे बेफोरखौनो लानानै भिडिअ खालामनानै फैलायबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय नोंथांमोना बेखौनो नायनो गोसो मोननाय नोंथारा चेनेलाव सोरबाफोर गोदान होनबा आं फैदो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदों होनबा अननानै बैसागुनि नामाव साबस्क्राइब खालामना गालांदो आरो जामायजो बेहायमोन थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो एसे साखिनायसै आरोखि एकदम जि गोबाव जाबाय मोननाय साखिया मोदोम फेसेमनो मोनायाव ओंखाम जायाखैमोन आं थेवब्लाबो बेदर नुबा थानो हाया खुगायाबो देन्जारसो बे ओंख्रि गोजा ओरैनो ओंख्रिबा जाया ओमफ्राय बेदर एसे खबनैसो जायो आरो बारा जाया ने नैहा बिथाङा लांथियाबावसो मालाय दहाय आं मोसानानै थुखैनो सोलाबासै ओमफ्राय गावसोरबो आं माबानाय समाव खामानि मावनो सोलाबनाय समाव थायाना बबावबा गेलेहैयो दासान्दि आरो बैसागोजों माजों बिराद उरां फारां जादों गथ'फ्रा बैसागोजों माजों माने बैसागोनि मोसानाय सोलोंनाय मानाय बेजों बिराद उरां फारां जादों मानो होनोब्ला आंबो न'आव थाबाय थानो मोनला माने जेनेबा मोसानो सोलोंनो थांनाय जानोसै ना एकथासोआवनो थांसै ओमफ्राय बिसोरबो बबाव गेलेनोसै ओमफ्राय नागिरबाय थानो हास्लाबाना बिसोरखौ बबाव थाङो आयु खामानि दामानि जेनेबा दा हारसिं नालाय आइयाबो न'आव गैया बिजनियाव दंहैयो ओमफ्राय हारसिं दुगैनो होदोंमोन आं ओमफ्राय दुगैनानै बिदि लांथिया अबस्था आरोखि बिथाङा आंनि बिथांजोमोनहा आंनि अमा बेदरफ्रा मोसानो सोलोंगासिनो जारलासो नोंथांमोननि बेखौनो देखायनोसै होननानै भिडिअ खालामलायबाय आं दा अमा बेदर एवगासिनो आरोखि अमाखौ फाजा एवगोन दहाय सानसुनि दालि दङ अमा बेदर एवनायखौ आं देखायनो हानाय नंला मानो होनोब्लाखौ आं बुंखांबाय थायो मानो होनोब्ला थारमाने लाइन गैया नालाय र' ओंखाम संग्रायानो दासो जाहां जादों जाबासो एकदम गोसोबायदि देखायबाय थानो हासिगोन आङो ओमफ्राय दा एवनायखौ देखायनो हाला देखायनो हागौमोन ओमफ्राय टर्च सुनानै भिडिअ खालामनो हाबाय आखाइ फारनैलाय बोरै हानो बेखायनो दा मोननायखौनो देखायनोसै आं एवगासिनो आङो फान्थाव थाइनै टमेट' थाइनै ओमफ्राय अमा बेदर एसे होनानै एवबाय आरो गाबोनबो आलासि फैगोन बाजैमोन दालि लांनो थालिगावनि माने काजलगावनि आरो बे बाजैमोनहा दालि बिहरदों जोंनाव बे दालिखौ सौनानै दोनखाबाय लामनानै आरामसे सौनानै दोनखाबाय हौवाखौ नुबाय लामनानै आरामसे सौनानै दोनखाबाय आरो आङो ओमफ्राय गाबोन लांफैसिगोन बिसोरो दालिखौ बिसोरनो बेदर लाबोदोंमोन ओमफ्राय एसे एवबाय आरो माने एसे बारा लाबोदों 1.5 किल' लाबोदों खोमा 1.5 किल' आधा किल' जाखो ओमफ्राय सेरसे दोनबाय ओमफ्य दाउ मासे फुथारनोसै ना हाननोसै ओमफ्राय माथो नांबावगौ दंखायो जाखाबाय आरो सोरबाफोर आलासि जानो फैखादों नै आइलांसो माबा नोंसोरजों रायलायनानै गेस बन्द खालामफ्रांदों बे आं मेलेमफ्रानो जालायै अबाव मोननाय बेफोरखौलाय नैयाव गोमो जास्रलायनानै दं एसे खावनानै लोंस्रोनोसै आरो आइ आफा हरनाय खुरैयाव लोंसै आं नैबे एसे आंनि नैबे सुवामेनि आरो सुवामायाखौ लोंथोंसै माइब्रानि हांखामालाय गोखैथार गबाय जौगाखोबाय माबा आथिङाव मा बैसागुनि दे गाज्रि मोननाङा बाबानो दसे जालां दाखालि बेवानो थांनानै दंबाय बिजनियाव ओमफ्राय दिनै लोंबाय आरो ओमफ्राय आं माइब्रानि जौ लोंसो बायो ओमफ्राय लोंबाय आंबाबो आंबो बे गोरानखौ एसे लोंबाय लांथिया लोंदो बैसागुनि बेवाइनोबो होबाय आं बैसागुनि गोजोनबाय ओं होनदोब्रा होनसैलाय मा 1 तारिख 2 तारिखआव मा होनोमोन गेवलां मेल बेखेवखांनानै आं फैगोन दे आलासि दे सिरि ओंखाम जाबाय आयो उन्दुनो ओंखारबाय ओंखाम जाखां जाला मोसौ थुखैनायनि लाहार फाहार जाहांबाय एकदम न' इदि सुस्रांबाय खामानि दामानि मावस्रांखांनानै बिथाङा ओइ नै लाव जा फान्थाव जाखौ हागासिनो लावालाय दं लावा
बिसिनाव दंखायो फान्थाव हाबाय नै हालदै आइ नै हालदै हाराव खामानि दामानि मावखांनानै खालामबाय आरो बेफोरखौ दा आलासि फैगोन नालाय एसे न'खौ धुलाय खालामबाय नै जोंना मोसौआ माबैसे नैबे मासे बैयो माथाम दं आरो माब्रै दङ गलिया बेयावमोन नालाय ओमफ्राय नैबेयाव लाबोसिगोन गलिखौ बेयाव बानायखाबाय बे गलिया आं लुनाय लननि फैसाजों ओमफ्राय नै दाउफ्रा आरो देगासिनो बेयाव थानोनो हाया अयथासार दाउखौ मैया माबा माबि सावलाबायना होदोंमोन आं नै दाउआबो दैगासिनो बेहा गगासिनो बे बिथांजोआ गगासिनो नैबे बिथांजोआ फिसा ओंखारबाय ओमफ्राय नैबे बिथांजोआ गगासिनो बै दाउखुमैजों गला जाजोब्बाय नैबे बिथांजोआ दैनो खाथाखौ नायदों नैबेयाव हांसोनि दाउदै गबोदों बै खना मोनसेथ' थांनोनो हाया अथासार दाउखुमै ओमफ्राय सावना होदोंमोन आं मैया माखासे थैबाय खोमा ओमफ्राय बेयाव खाथाखौ होनानै होनांगौ आरो बैयावबो गला गाज्रि जानानै दङ बेसेबांबा बुरजा मा बागि बलद' नै आंना बोरमा खासिया बलद' ना बलद' ना फैदो बलद' फैदो ओंखारदो बे हासुबायहाय ज्राव ज्रावनो माबा लायद' मा होनोमोनलाय साबोन थोरसि सुग्रा साबोनखौबो आं दोननोनो हालायो मा खालामबावगोनथाय सकेस सिङावसो सोना दोननांसिगोन थोरसि सुग्रा साबोनखौ थाल्ला मालायफोरनि मोसौआ ओरैबायदि फैनानै सामफ्रामबो थरसे जालाङो सामफ्रामबो थरसे बहनो सामफ्रामबो जालाङो आलासिनो दाउ हमनाया नै मा बाहागि दिनै आलासिगोनलै नोङो आयै फिसा दिनै आलासिगोन दे नों बाहागि सारायखौ आं खिथु होयो नालाय सारायावथ' माबा गैला ओमफ्राय बे माबाखौ मा होनोमोनलाय गारहाखौ बारा हुआ नालाय गारहायावसो दंसै आरो हांगारानो मेकआपआ मोसौनि मेकआप बेयो दिनै बैसागोनि मोसौनि मेकआप आरो मानसिफ्रा जेरै मेकआप गायो दिनै मोसौफ्राबो एकदम गोसोम मेकआप गाजोबसिगोन ना बाहागि बे जागोन ना जाया सारायखौ थफि हमगोन आङो नोंखौ मोनाबोला आयदै ह ओइ मोसौखौ देलायहोबाय मेकआप गाहोबाय गुफुरजों माबायदि नुयो माबायदि जाखो खुरमा देलायनो मोनबाय गासिबो ज' ज' फिसाजो जायो होननानै आङो बेखौ जेबो देलायनाय बायदिखौ नुवा ओमफ्राय गोसोमखा नालाय बेसेरा ओमफ्राय देलायनाय बायदिखौ नुवा बे मासे नैबे मासे बै मासे नैबे मासे गाइखेराथ' दंबावोमोन आं सेरासै दिनै मैयानियानो जा बुरजा दङ गाइखेरा 1.5 केजि गाहाम ओंखारो बे मोसौआ गाइखेरा बुरजा होथारो मोसौ बिमाया बे बिमा जाबाय बै फिसा आरो बैयो जो ओमफ्राय नैबेबो जो दामब्रि ओमफ्राय नैबेयो माबा जोला दिनैसिम बे मोसौनि फिसाया माब्रै जाबाय माब्रैयाव माथामबो दामब्रि गोजा मासेल' दामब्रा आरो लांदो बैसागो लिरदों आयु आंहालाहाय मोसौआव बैसागो लिरदोंनो थैसे आइ र' बैसागो सोरबा मोसौआव बिदि लिरदों नामा बैसागो बोथोरा ने नानि मोजां फिसा होबाय था दे जोंनो दे नानि दे नोंखौ बिराद हमबाय थागोन आयै नै फिसाजोआ गाइखेर जानो नागिरबाय र' नागारनो बावलायलांदोंसो आं आयै थङालि आयै थङालि आंनावसो हुदेरला जोबबावबायलै जादो नोंसिना देलायनाया बारा जायासै माथो होनांगौलै सारायाव बेसेबां हांगार दं बेखौनो होफबजोबना होनांगौ जोंना बैसागो लिरलायबावदोंसो जोंना मोसौआव मिनिनानै थैगोनसो लामायाव खेबहैनो हाया आङो नै खेबनांगौ दे होनदो बोसोरे बोसोराव नाब्रा मासाव मास नांगौ आंखौ सारखोना माखोलै जोंनि नेम नालाय जों माबा बयबो फालियो नालाय बेखौनो फालिखानांगोनानोखा ना मा होनो मासे गुफुर गावदां आंखौ आयै गाइखेरखौ सेरनानै लाबोबाय आं बिथाङाबो लाबाय गावनि सम्पथिफोरखौ आइजें आइलाफोरखौ बेखौ दैमायाव थुना गारबोनांगौ आरो
मोसौखौ दैमायाव थुखैसिगोन दैमायाव थुखैनानै थुनानै गारबोनांगौ सोरनो मावखांबाय संखांबाय एकदम आं भिडिअ लाबाय थानो हायासै ओमफ्राय संखांनायखौनो देखायनोसै आङो बेयो दाउजों आलुजों भाजा ओमफ्राय एसे आलु होनानै संदोंमोन बारा साइज दालि ग्रेभि ओंखाम ओमफ्राय नैबे अमा बेदरा बिथांजो संनायनि अमा बेदर एसे हैखांबावबायसो आरोखि हैखांलायनासो भिडिअ बानायो आरोखि जागायबाय नै आलासिया जोंना होनदो मोनायाव दाउ हमनाय आलासियानो बेनो आरो नैबे बिबोनां नैबे सुवामे नैबे जावैसो बाजै दने आरो आंनि बाजै दने आंनि बाजै दनेसो आलासिफोर थांनो ओंखारबाय नै जोंना नै बे नै होनफ्लांबाय थायोलै आङो टाइटेलसो जाबाय ओमफ्राय आंनि चेनेलखौनो साबसक्राइब खालामबाय नोंसोर खालामबाय आंथ' मिथिया मिथिया एकदम संग्राय गादाव सार्च खालामनानै खालामदोब्रा बिनानाव इउटिउबार दा मास्टार लाइफआवसो एकदम आंना मा होनोमोनलाय बिदा बेवाइफ्रा गासिबो मास्टार गोजालै ओमफ्राय आंसो रोंथारा बिराद जारला जाबायना बिबाजै बयनिख्रुइबो देरसिन आलासि जाग्राफ्रा जों काजलगावआव थांबाथाय एबार हाबबोनोसै आरो काजलगाव खाथियावनो बिसना लायनो थांबा हाबबोनोसै जोङो बिदानाव ने माला थांनाय जायो र' मा ए लायनांगौ र' लायनो गोनां जानायजों ग्रोब लायनायजों एकदम थांदो दे बाजै दने बाजै दने जोंना बिजनेसमेन लाइफआवसो बाजै दनेया मालाबा खोन्थागोन आं रयनि बिजनेसखौ एकदम स्पेसियेल आरो स्पेसियेल ओमफ्राय बिनि सेर सेर जोंबो सोलोंसै ना मा होनो ने आदा बे बिजनेसखौ सोलोंनानै लादो पारमानेन्ट 13,000 10,000 जिरायनानै न'आव मावनानै मोनोबा मा प्रब्लेम दं जेबो प्रब्लेम गैया आंथ' बिराद गोसोखा जोंनि बिजनेसखौ नोंसोरनो खिथानायाव जोंहा जेबो खहा गैया जिहेथु कम्पानियानो बेखौ दिहुननायखौ लांजोबखायो नों फाननांगौबो गैया खरसा नांगौबो गैया कम्पानियानो लांखायो आरो ना जामायजों बियाय नालाय बिदा बिबाजैबाबो जामायजों बियाय जालाबायनोसै जारलासो आंहा गारिया दङ आदायाबो सालायनो रोङा जाहैदों जारलासो मा बुंनांगौ मालाबा लायनांसिगोन फिसाजोफ्रा नै दने दनेनो बेहा नबरत्नआव फरायो आरो एबार 12आव मोनबाय ने 12आव मोनबाय ड्राइभारखौ र' मावदोंहाय ड्राइभारा नैबे जाबाय माबाया सालायनो रोङा जाहैबाय दे थांदो दा मालाबा फैबाव बिसोरखौ लिंना आंखौल' लें बिसोर थांखाया ना थाङा होननानै फैनाङानो जारलासो थाङा होननानै फैनाङा होनबायलै आलासिखौ आं बाबायलै दे बाय आलासिफोर थांखांबाय बुजायहरखांबाय नै दा मोसानो फैलायबाय बारल'सो बिथाङाबो बारल'नो हायो आरो ओमफ्राय बारल'नो लाजिनो सल' खननायावबो हायो दासो सल' खननायाव हाया गारांफ्रानो जाया मानि गारां नांगौ दाउखानि बै सान्दुं गोसायाव दाउखाया गागा गाबनाय बिदि खोनायो मोसानायावबो जाबावलासो बैसागोन ए लाजि गैयि दिनै खनसे गैयिखौनो नोंसोरो दिनै हब्रादां मैयाजों दाख्लैजों हब्रानाय बाराखौ साजायहांबायानो माथो नै साजायहांबाय आं